চিনি দফানি বসারা চিনি থেনানি চাতিরো দ্রাক্ষাকার langmanam thangdi tablet yakare shakpano hamjagdi nini mafani rangchak budulche wanshugi naidine tumai thangna shika wanshonti Yaprishena shuka wanshonti tumano nini mani tumano nini phani lama hamya thange tong fanu ki fili faidina chini langmale waisha se mano khati narung dine kumai thangna shuka wanshonti Yaprishena shuka wanshonti जों दाबुक ड्राग्स एवारनेस मागै नखरै दङ खुमलुं बुखाक थाङै दङ दाबुक खुमलुंनि लामायाव जों साफायखा थानान बागै Kaki fele mafano mathangdi Kaki fele nukuno mathangdi जों दिनै 26 जानुवारि रिपाब्लिक डे नि स्पेशल जों गुरि लाइमोननि फुंनि सिंनि चिनि स्टार्टिं पॉइंट नंखा चेंकुरु गामि नि सिंनि जों दाबुक पारा गामि जों थाङै दङ ओमफ्राय अबनो दै दुलै जों अर्गानाइज खायनाय रखमखा चिनि युथ चेंकुरु गामिनि ओंगै ताइ चिनि खुमलुं प्रेस क्लाब नि बखाकनि जों अबनो चिनि नाहार मुंखा से नो टू ड्रग्स से येस टू लिव ओंखाय अबनो चिनि मटु थाङै दिनै दिनो जों गुरि लायखा दिनै दिनो जों अबनो जत जागोन जों जे नखर माने जे लामा नखरनि दङ जों अबनो जों एवेयरनेस खायो ड्राग्स बुसुक जरतै चिनि हार्मफुल बा ड्राग्स बुसुक जरतै चिनि जाया लामायाव हिमि दं अबनो तै जों जागा जों काक थाङै जों अबा एवेयरनेस खायनाय बा जों एवेयरनेस खायै लामा जों दाबो खायहायो ओंखाय नरक जोंनोबो सानदिया बाहायखेना जों देबो जागा थाङै जों एवेयरनेस प्रग्राम रखौ खायनाय ओंखाय चिनि दिनै युथ चेंकुरु गामि नि मेम्बार्स रक ताइ चिनि खुमलुं प्रेस क्लाब रक जों अबनो तैयै जों देबो बाहायखाय चिनि प्रग्राम एवेयरनेस खायमान जों आबो जायतोबै जों खायनाय बसखानि लामावो ओंखाय आबो नरक जोंनो लावगिरि जोंनि जतनना हामबाय चिनी दफानी बसारा चिनी থেনানি চাতিরো द्राक्षाकार langmanam thangdi tablet yakare shakpano hamjagdi nini mafani rangchak budulche wanshugi naidine tumai thangna shuka wanshonti Yaprishena shuka wanshonti tumano nini mani tumano nini phani lama hamya thange tong fanu ki fili faidina
semano khati na ring din Kumai thang na shika wan shonti Ya prishena shika wan shonti নীলিমা ফানি ইমান তোমারো মুখ নিঃসাবান কমাই থাকবাই না जों दिनै जतननो हेपि रिपाब्लिक डे जोंनि युथ चेंखुर गामिनि बोखाक्तै ताइ जोंनि खुमलुं प्रेस क्लाबनि बोखाक्तै दुइटा कलाबरेशन खाय जों दिनै जोंनि गारि बाय लं ड्राइभ खायलायै जों बिभिन्न गोबांमा जागायाव जों थाइरगो पारा गामिरगो जों दिनै गरि लायै ड्राग्स एवारनेसनि बागै जों अन द स्पेशल डे ड्राग्स एवारनेस न जों खायन बागै रिपाब्लिक डेआव जों नखलायखा ओंखाय जों दिनै जोंनि चेंखुर गामि भिलेजनि सिमि जों नखरै ताबुक जों यांगो आगरतलातै जों हायै खुमलुंतै हायै जों ताबुक यांगो सफायखा दिनै कामालघाट लेम्बसरा जों गरिबायै ताबुक जों तेसा अरनि रिटार्न खायमानि जागोलबो जों तेबो जों आयांगो मान्दाय बा दिनै आयांगो मादोबारि बाहेरखौ जों तेबो गरिनानि दंखौ ओंखाय जों दिनै अबनो नाहार मुं गांके दिनै हाय स्पेशल डेव जों अबनो एवेरनेस खायनो होनै जों नखलायखा अब हायखेनो जों ते बुसखांनि सालगबो तेबो नखलायनायनि दिनै वानसक लायजाक दङ गोबांमा दाल बिदाल प्रग्राम जों खायनाय अ ड्राग्स एवेरनेस न तुयै जों अ ड्राग्स जे हमानि अबनो जों चायावै सिख्लारक दिनै खेला दुला बा दिनै स्पोर्ट्स अगो जों नखरै जुदिनो जों नखरि माखाके अब बेलायनो सावो तमनि हिंके ड्राग्स संका सिङो थैनायनि लामाव लांगो आबन बागै दिनै नाहार मुंका ड्राग्स बाय जों हासालै दिनै गाहाम लामाव जों हिमना बागै जतन कयो ओंखाय दिनै चेंग्रु गामि युथ अबनो नायनाय नरंनि बुसखांनि जे गामि रग जुदिनो नरंनि बो अब हायके ड्राग्स अगय बररक इनको जों जाला याकारि मा yang tongo abo hai jagaro जोंनो इनफरमेशन रे जों ड्राग्स एवेरनेस नि प्रोग्राम जों खायो ताइ दिनै 26 जानुवारि रिपाब्लिक डे वो खुमलुं प्रेस क्लब कायसा लवाय जाखा को जे क्रिकेट टूर्नामेंट फ्रेंडली सिनी तिब्रासा आर्टिस्ट रगवाय आबो आ जागाव जों थांगै रेजेनंगै जों आ जागाव जों बरगवाय आरो प्रोग्रामाव जों नामजागैनाय ओंखाय आबन बागै जों जतननो कयो अ ड्राग्स एवेरनेस न तुयै नरगबो दिनै जोंबै बाक्सा अ एवेरनेस न तुयै प्रोग्राम खायनो जागारावनो जोंनो फानदोखांगे जों तेबो बसखांगो दिनै तिब्रासारावनो जों कुसुगत लांमाना होननानै जों खाखायो हामबाय Kaki file Mafano mutangdi Kaki file Nukuno mutangdi